ইউটিউবাৰ সকলৰ বাবে ভাল খবৰ প্ৰতিগৰাকী ইউটিউবাৰে এতিয়া লাভ কৰিব পাৰে চৰকাৰী অনুদান ইউটিউবাৰ সকলৰ বাবে চৰকাৰে বৃহৎ সিদ্ধান্ত বৃহৎ পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিছে फ्री बि राजा आरो गेरेमसा जोंनि बर' माहारिनि इउटिउबारफ्रा बिथांमोन बायदि दाजा सांग्रां जा जोंनि बर' हारिनि गेजेराव सांग्रां जा बिटिसि बिटिआरनि बायह्रायाव प्रमद बर' इउजि ब्रह्म बिटिसि बिटिआरनि बायह्रानि बर'फोरखौ बा ट्राइबेलफोरखौ लानानै दाम दर खालामनो थांगासिनो दं बिटिसि बिटिआरनि जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना बिटिसिनि बायह्रानि बा बिटिआरनि बायह्रानि बर'फोरनो मा हरदों ट्राइबेलफोरनो मा हरदों सांग्रां जा प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ दाम दर खालामनो थांगासिनो दं सांग्रां जा जोंनि बर' हारिनि गेजेराव सांग्रां जा लोगोसे जायफोर 100K नोंथांमोना सरकारनि माननि दरमा मोननो थांगासिनो दं जोबोद मोजां खौरां जायफोर फरायसुला फरायसुलि जायफोर खेथि आबाद मावग्रा जायफोर कालचारनि भिडिअ लाबोग्रा जायफोर जानाय लोंनायनि गुबुन गुबुन जायगा बेरायनायनि भिडिअ लाबोग्रा नोंथांमोना जोबोद मोजां खौरां जायफोर 100K नोंथांमोना सरकारि मानलि मोननो थांगासिनो दं सांग्रां जा जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथा सोरबा गेदेरमा दैदेनगिरिखौ आसि थुनानै सोरखौबा बखिनाय सोरखौबा बुंनाय जाहाथे सोरबा गेदेरमा दैदेनगिरिखौ अफ्रि बि राजा गेरेमसा बायदि आसि थुयै थुयै रायनायनि जानगार थायो मानो होनोबा इउटिउबारफोरनि थाखायबो सरकारनिफ्राय सुबिदा मोननो थांगासिनो दं जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा इउटिउबार बिथांमोना जाहाथे फरायनाय कलेजाव थांनाय कलेज गखांनानै स्कुल गखांनानै मा मावो मा खालामो बेफोरनि भिडिअखौ जाहाथे बांसिनै लाबोनानै रायजो राजाफोरजों गनाय जायो खेथि आबाद मावग्रा जायफोर कालचारनि बिथांमोनहा जाहाथे समाजजों गनाय जानाय बायदि भिडिअ लाबोनानै जाहाथे सरकारजों गनाय जायो 100K जानो बारा सम नाङा बिटिसि बिटिआरावनो 35 लाख माखासे थागिबिफोर दं बिटिसि बिटिआरावनो जुदि 35 लाख दङब्ला 100K जानो माथो सम नांगौ समाजजों गनायजानाय रायजो राजाफोरजों गनायजानाय नोंथांमोना गावजों गाव हेफाजाब मदद होलायनानै जाहाथे बयखौबो नोंथांमोना गावजों गाव हेफाजाब मदद होलायनानै 100K बानायनो बारा सम नाङा सरकारनिफ्राय मानलि दरमाहा मोननो थांगासिनो दं बिनिखायनो आं खावलायो जाहाथे प्रमद बर' इउजि ब्रह्मआ बिटिसि बिटिआरनि बायह्रानि बर'फोरनि दाम दरखौ जाहाथे खालामहैनो रायजो राजाफ्रा सांग्रां जा गावनि एलेखानि गावनि माखासे हमस्थिनि जौगानांगौ सोरबा MLA मिनिस्टारजों दाम दर खालायनांगौ गावनि हमस्थियावनो गेदेरमा दैदेनगिरि दंखायो समाज दंखायो रायजो दंखायो जाहाथे बिटिसि बिटिआरनिफ्राय प्रमद बर'आ थांनानै इउजि ब्रह्मआ थांनानै जायफोर बिटिसि बिटिआरनि गोहो खुंथायाव गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिटिसि बिटिआरनि बायह्रायाव बर'फोरखौ लानानै ट्राइबेलखौ लानानै जाहाथे दाम दर खालायनो दा थांथों रायजो राजाफ्रा सांग्रां जा रायजो राजाफ्रा सांग्रां जा प्रमद बर'आ साननैसोनि उनाव थांगासिनो दं इउजि ब्रह्मआ थांगासिनो साननैसोनि उनाव आरो जायफोर बिटिसि बिटिआरनि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना बिटिसि बिटिआरनि बायह्रायाव दाम दर खालायनो थांगासिनो दं सांग्रां जा जोंनि बर' हारिनि गेदेरमा रायजो राजा आरो ट्राइबेल गेदेरमा दैदेनगिरिफोर सांग्रां जा बिटिसि बिटिआरनिफ्राय मा मोनदों बेखिनि भिडिअखौनो आं लाबोदोंमोन आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जोंनि बर' हारिनि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं निमाहा बियो फरायसुला फरायसुलि जायफोर समाज फोसाबग्रा जायफोर खेथि आबाद मावग्रा जायफोर कालचारनि भिडिअ लाबोग्रा नोंथांमोना प्रमद बर'खौ राजखान्थि हान्जाखौ रायनाय बखिनाय सोरबा इउजि ब्रह्मखौ सोरबा गोहो खुंथायाव बिथांमोनखौ आसि थुनानै बुंनायनि जाहाथे जानगार जायो जाहाथे बयबो 100K खालायनानै सरकारनि दरमाखौ जानो हायो गावजों गाव हेफाजाब मदद होलायोबा बारा सम नाङा बयबो गावजों गाव हेफाजाब मदद होलायनानै 100K जायो नोंथांमोना बयनिसिमबो आं आसा खालामो भिडिअनि फुटेजखौ एसे नायलां
স্বাগতম জনাই এই মুহূৰ্তত লৈ আহিছো অন্যটা খবৰ এইবাৰ লৈ আহিছো ইউটিউবাৰ সকলৰ বাবে ভাল খবৰ প্ৰতিগৰাকী ইউটিউবাৰে এতিয়া লাভ কৰিব পাৰে চৰকাৰী অনুদান ইউটিউবাৰ সকলৰ বাবে চৰকাৰে বৃহৎ সিদ্ধান্ত বৃহৎ পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিছে ইউটিউবাৰ সকলে এতিয়া চৰকাৰী অনুদান লাভ কৰিব কিন্তু কিদৰে লাভ কৰিব তেওঁলোকৰ কি নিয়ম চৰ্তাৱলী ধাৰ্য কৰিছে চৰকাৰৰ তৰফৰ পৰা আমি লৈ আহিছো তাইবেতৰ প্ৰতিগৰাকী দৰ্শকলৈ সবিস্তাৰে খবৰ ইউটিউবাৰ ভিডিঅ' বনোৱা সকললৈ বাবে ভাল খবৰ যিসকলে ইউটিউবত ভিডিঅ' বনায় তেওঁলোকৰ বাবে এই মুহূৰ্তৰ এটা ভাল খবৰ অসমৰ ইউটিউবাৰে লাভ কৰিব চৰকাৰী অনুদান প্ৰতিগৰাকী ইউটিউবাৰে এতিয়া চৰকাৰী অনুদান লাভ কৰিব পাৰে 100k সাবস্ক্ৰাইবাৰ থকা সকলে কৰিব পাৰিব আবেদন যিসকল ইউটিউবাৰ 100k সাবস্ক্ৰাইবাৰ আছে তেওঁলোকে লাভ কৰিব এই অনুদান সাহায্য 22 মাৰ্চৰ ভিতৰত কৰিব লাগিব আবেদন নিৰ্দিষ্ট সময়সীমা ধৰি দিয়া হৈছে 22 মাৰ্চ আৰু 22 মাৰ্চৰ ভিতৰতে আবেদন প্ৰক্ৰিয়া সম্পন্ন কৰিব লাগিব অধিক তথ্যৰ বাবে লগইন কৰক https://dipr.assam.gov.in আৰু প্ৰতিগৰাকী ইউটিউবাৰৰ বাবে ভাল খবৰ ইউটিউবত বহু বৰ্তমানৰ সামাজিক মাধ্যম ব্যৱহাৰকাৰী সকলৰ ভিতৰত অধিকাংশই ব্লগ বনাই ইউটিউবত তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণৰ খাদ্যৰ ৰেচিপিৰ পৰা আৰম্ভ কৰি তেওঁলোকৰ ঘৰুৱা দৈনন্দিন কাম বা দৈনন্দিন যি কাৰ্যসূচী বা বহু লোক যদি কোনোবা ফুৰিবলৈ যায় তেওঁলোকে ফুৰিবলৈ যোৱাৰ সেই দৃশ্য সংগ্ৰহ কৰে আৰু ইউটিউবত আপলোড কৰে আৰু এনে ধৰণে যথেষ্ট ইউটিউবৰ জৰিয়তে যথেষ্ট সামাজিক মাধ্যম ব্যৱহাৰকাৰীক আকৰ্ষণ কৰি লৈছে বহু ইউটিউবাৰ সকলে ব্লগ বনাই বিভিন্ন ধৰণে ব্লগ বনাই দৰ্শকক আকৰ্ষণ কৰিবলৈ চেষ্টা কৰে ইউটিউবৰ যোগেদি আৰু যেতিয়াৰ পৰা সামাজিক মাধ্যম এনে ধৰণে ব্যৱহাৰ কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছে তেতিয়াৰ পৰা ইউটিউবৰ যথেষ্ট প্ৰচলন হৈছিলে আৰু এই ইউটিউবাৰ সকলে